फिसाज्ला प्रियजन बिथांखौ थांनाय खास्रि बिस्रि बुथारनाय जादों बे बेलायाव नोंथांनिफ्राय नंगौ आं बे बेलायाव खास्रि बिस्रि बुथारनायनि जायगायाव आंनि बेलायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे जायफोरा जेबो दायनिगिरिखौ नुवालासिनो आंनि गथ' प्रियजन दैमारिखौ लामायावहाय थांबाय थानाय अबस्थायाव एटेक खालामदों बेफोरबायदियाथ' आरो कुनु आयेननि खिथाबाव बिब्दि मानसि बिना दुखुआव फासि होनायनि बा एटेक खालामनायनि रुल आयेनाव गैया अब्ला दिनै बिदि संसाराव जुदि आयेनावनो गैयाब्ला दिनै हले बिसोर सानै गथ'आ बा सेंग्राया जायानो जाजोब बिसोर सानै मानसिया पंकिराज दैमारि आरो मुकुट नाथ होननाय सानै मानसियाहा आंनि फिसाज्ला प्रियजन दैमारिखौ लामायाव सासे गोथै थैनाय मानसिनि न'खराव नेनो थांनाय मानसिखौ लामायावहाय एटेक खालामनायनि बहा अधिकार मोनखौ बबे आयेननि बिजाबाव लिरनाय दोङो बिब्दि दङब्ला हले आङो गनायनानै लागोमोन नाथाय गनायनानै लानो हायैनि जाहोनाव बेनोसै जे आयेनाव बिब्दि लिरनाय गैयैखाय आङो आयेननि बेबस्थाखौ लानो थाखाय आङो दिनै रायजोनि सिगाङाव आरो सरकारि आदालतनि सिगाङाव आं बेखौ आन्तरिकतारै आङो बेखेवनानै बुंनो गोनां बायध' जादों आरो आं माबा मोनसे बेबस्थाखौ आङो लुबैयो अलरेडि माने थानाफ्राव बेबायदि मोनसे एजाहार होनाय जादों नंगौ बियो थार खोथा अलरेडि जिथुनिखि घटनाया बेखौ बुंनाया फिसाज्लाखौ बुंनाया थांनाय 16 तारिखनि थैनायनि न'खराव थांदोंमोन बियो 17 तारिख खालि बे 17 तारिख खालि मोनाबिलियाव न'निफ्राय ओंखाम जानानै बियो गासिबो न'आव माबाफोरा लोगोफोरा न'खराव गिनायनि जाहोनाव नेगोन आंबो लोगोफोरजोंनो बिसोरजों नेजाबफाहैनोसै ओरैनानै बे हारसिंनो ओंखाम जानानै बे थांदोंमोन बे थांनायनि अबस्थायावनो लामायावहाय बिसोर सानैया फैनानै लोगो मोननायाव हठातै एटेक खालामनानै बेखौ गाज्रि माबा राव होनानै गाज्रि माबा आखाइजों दम होनानै बेखौ गाज्रि मोदोमाव पानिशमेन्ट होदों मारधर खालामदों एबा बुदों गतिके बे बुनायनि जाहोनाव माने आङो दिनै मा बुंगोन जे मा बुंगोन मा बुङा बेखौ जेबो बुंनो हाला जे फिजिकेलि जे माबोरै जादों बेखौ जोङो मेडिकेल ट्रिटमेन्टबो खालामदों आरो बे मेडिकेल ट्रिटमेन्ट खालामनायाव माखासे बाङाय इन्जुर मोनदों आरो बे इन्जुरा जोंथ' डक्टर नङा मेडिकेलनि मानसि नङा गतिके मा धरननि भितराव मा धरननि दुखु मोनदों दुखु मोनाखै बेखौ माने रिजाल्टआसो बुंगोन ओरैनो साननानै जोङो बिसोर सानैनि सायाव जे आयेना मा बुङो आं आयेननि हेफाजाब लाथारनांगोन होननानै साननानै आङो पुलिसनो बे 17 तारिख खालिनि केसनि माबानि उनाव घटनाया जाथाया जाखांनायनि उनाव आङो बिसोरखौ अपेक्षा खालामदोंमोन जे मानसियाथ' बुजाबाय जेला जे बिसोरनि न'खरनि परियाल मोननैबो साइडनि न'खरनि परियाला आंनि न'खरनि परियालाव फैनानै शरणागत जाफैथों उन्दै जाफैथों होमब्ला जोङो रायजोआ बा समाजखौ लानानै आं न'खरनि परियालखौ लानानैबो आङो खेमा खेमि जागोन होमब्ला बे सबसे बेटार जोंनि समाजनि थाखाय ओरैनो साननानै आङो सानबाय थादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बेसांखिनि साननाय सत्तेयावबो अपेक्षा खालामनाय सत्तेयावबो बिसोरो आंनि न'खराव फैयाखिसै आरो जायफोरानोखि बुनाय बिसोरथ' दिनैहालागै सायखङानो जोंनि खाथियाव नुजाफैयाखै आरो निमाहाबो बिफायाखै बिसोरनि एगेन्स्टआव बिसोरनि फेभाराव बिनि बिमा बिनि बिफा आरो सानैसो न'खरनि परियाल लानानैसो आंनि खाथियावहाय गसंफैदों दा बे गसंफैनायावनो माने माखासे खोथाफोरखौ डिसिजननि सिगां सावरायग्रोनानै मा बेबस्था लानाय जायो बे बेबस्थाखौ लानो थाखाय जोङो सावरायबाय न'खरनिफोरजों ज' जालायनानै सावरायखांनायनि उनाव आङो बिसोरनि जिथु सानब्रै नेनाय सत्तेयावबो मानिखाय आङो बाध्यतामुलक आयेननि हेफाजाब लानांथारसिगोन होननानै आङो 22 तारिख खालि उदालगुरि आरक्षी थानानि भारप्राप्तनि खाथियाव आङो एफआइआर जारि खालामनाय जादों आरो बे एफआइआर जारि खालामनायनि उनावसो बिसोरो रायजोफोरा बा न'खरनि परियालफोरा आंनि खाथियाव फैदों जे उन्दै जानानै जे एफआइआरखौ उथायनांगौ होनना बुंनायखाय आङो एफआइआरखौ डाइरेक्टै उथायनो हाया नोंथांमोना एफआइआरखौ आं उथायगोनब्ला जाय मानसिया दायनिगिरि बे दायनिगिरिखौ आंनि खाथियाव लाबोथों आरो दाय खामजानाय मानसिया खेमा होथों आरो दाय खामनाय मानसिया खेमा बियोब्ला बेयावहाय माबा मोनसे सलुसन जागोन ओरैनानै आं बिसोरनि सायाव आं डिमान्ड खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बुंबाय जे बेखौसो जों लाबोनो हाया जुदि लाबोनो हायाब्ला बेथ' बहुत गोजानाव डिउटियाव दोङो गतिके डिउटियाव दोङो जेला बे थांबायानोसै गतिके जोंनो बिनि जानानै बंख परियाल जानानै नोंनि खाथियाव जोङो गुसर गाबफायदों निमाहा बिफायदों नोंथाङा अनुग्रह खालामनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ एफआइआरखौ उथायलांनांगौ होनना बुंनायखाय आंनि न'खरनि परियालफोरजों आं रायज्लायनानै
समाजनि माखासे मुरब्बिजों रायज्लायनानै बिसोरनि जिथु रिकुवेस्टखौ आङो बाङाय एसे गनायनानै 50%खौ आं गनायनानै लाबाय ओमफ्राय आं बुंबाय मा नोंथांमोना जुदि एफआइआरखौ उथायनो नांगौबा हद भबिष्यत जुदि जेबो खालामाब्ला তেতিয়া হলে निस्सय माबा मोनसे रिभेन्स लायैफोरबादि उचित दायनिगिरिखौ फसंफाय आं एग्रि किन्तु नाथाय बिसोरथ' हाया होननानैनो बुंखाबाय सिकार जाखाबायब्ला अब्ला आङो निरुपाय जानायाव তেতিয়া न'खरनि बंख परियालफोरखौ आङो लिंनानै रायज्लायनायाव बिसोरनि सन्मान आरो आंनि सन्मानखौबो रिकुवेस्टखौ लाखिनायनि गेजेरजों आङो थाबैनो बिसोरखौ लानानैनो बै 22 तारिख खालि एफआइआर होनाय खालि उनदिना आङो एफआइआरखौ थिखांनो थाखाय आं बिसोरखौ लानानैनो थानाव थांनो गोनां जाबाय आरो आं बिसोरनि बाध्यतामुलक बाय फर्स बाध्यतामुलक खालामनायनि जाहोनाव आं बे एफआइआरखौ गावनो उइथड्र खालामनानै लाना होदों गतिके बिनि उनाव जिहेतु बै एफआइआरनि गेजेरजोंनो केसा रानिं जागासिनो दङ प्लास स्टेटमेन्टआ रानिं जागासिनो दङ डेट मिन्स रानिं जागासिनो दङब्ला তেতিয়া हले बे केसनि संक्रान्तआवनो नेनो जोङो फाइनाल ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय नेदोंमोन मानसिखौ समबार दिनाव आङो मेडिकेल टेस्टफोराव जोङो टिएमसिआव लांनो होननानै सानदोंमोन उदैनि बेजारखौ क्लियार खालामनो होननानै जिहेतु डक्टरा बुंनायखाय मोजां हस्पिटालाव लांनाया मोजां जागोन सिंनि प्रब्लेमनि खौरां ओंखायनो मोजां हस्पिटालाव लाङोबा मोजां होनना बुंनायखाय आं अपेक्षा खालामनायावनो जाहा समबार दिना खालि लांगोन होनना सानदोंमोन दुर्भाग्यबखत समबार दिनाखौ नेयालासे नेनायावनो सानब्रै सानथामनि सिगाङावनो दाखालि 24 तारिखनि मोनाबिलिनि 9ता बाजायावहाय ओंखाम जानानैसो हिदनाबो थांदोंमोन ओरैनो बेरायनो होननानै लोगोफोरदों बे लामायावनो लोगोफोरदों जनायावहाय आंनि गथ'आ हिदिनानै गोग्लैनानै बेवहायनो माने कमप्लिट थैदों ओमफ्राय थैनायनि जाहोनाव आं दाहाथ' निरुपाय जाबाय ओंखायनो 25 तारिख खालि माने गथ'फोरखौ आङो थैबाय जेला जायानो दा जाथों आं केसखौबो आं उइथड्र खालामनायनि एग्रिमेन्टआव थाबाय जेला गतिके आङो रायजो लानानै मण्डलि ख्रिस्टान समाजनि मानसिफोरखौ लानानै आङो खबर होनोसै होननानै आङो सानदोंमोन बेबायदिनो गासैबो आबसुनि अर्गेनाइजेसननि मानसिफोर आरो गासैबो जिकुनु अर्गेनाइजेसननि मानसिफोरा जुथुमनानै आंनि सेक्लाव फैनायखाय आं मानसिखौ खबर होनो साननाय अबस्थायावनो माने पुलिस बिफाननिफ्राय थांनानै आंखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय जिहेतु अलरेडि एफआइआर होनाय दंखायो गतिके बे एफआइआरआ जुदि कन्टिनिउवासलि जुदि जानो थाङोब्ला कन्टिनिउवासलि जुदि केसा जायोब्ला তেতিয়া हले नोङो फासिगोन ओरै होनना बुंनायाव आङो सम्पुर्णरुपे पुलिस बिफाननि जितु एडभाइस बे एडभाइसखौ आङो मानिनानै पस्टमर्टम खालामनो लाना फैबाय आरो पस्टमर्टम खालामनाया जाबाय 25 तारिख खालि आरो बे 25 तारिखआव पस्टमर्टम खालामनायाव मा रिजाल्ट मोनो बेखौ आं जेबो दायो खिन्थानो हाया लास्ट खोथाया जाबाय पस्टमर्टमनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय जिहेतु उदालगुरि थानानि भारप्राप्त बिखया बिथाङा बुंनायाव आङो बिथांनि आखाइनि जुगिदिनो बिथांनि हेफाजाबजोंनो थानायाव आङो पस्टमर्टमनि उनाव थांनानै आङो बिसोर सानै मार्डारार मानसिखौ आइननि बिधि अनुजायै उचित दण्ड होनांगौ होननानै आङो सम्पुर्णरुपे मार्डार केसनि संक्रान्तआव एफआइआर होनाय जादों बिथांमोना मा खामानि सानैनि सासे कालप्रिट जायानिखि मुकुटनाथ उत्तमनाथनि गथ' बिथाङा बर्तमान बिडिपिनि सेक्रेटारि जायखौ जोङो मोजाङै समाजखौ सालायग्रा गाज्रि खालामोब्ला बेखौ डमिनेट खालामग्रा दिनै बे समाजनि सासे मोजां खामानि मावग्रा मानसियासो समाजनि गाज्रिखौ मावनो फोरोंनानै टिचिं माने फोरोंगिरि हिसाबै जे गाज्रिखौसो दिनै फोरोंलांबाय थादों सासे मुख्य समाजनि मोजां खामानिखौ दैदेनग्रा लिडारा अब्ला जोंनि साननो गोनां रायजो राजा बेनो दि जे सासे पिडिपिनि सेक्रेटारि बा प्रेसिडेन्टनि दायित्वआ माबादि जानो हागौ दा बेसांखिनि जाथावना जानो हागौ बा जानांथारगौ बिनि जितु केरेक्टार मरेलिटि केरेक्टार बे मरेलिटि केरेक्टारा दिनै जोंनि संबिजितनि मेगनाव नायथ'बा भारतीय आयेननि बिधिनि मेगनाव माबादि नुजादों बेखौ जोङो लुबैदों जे बिनि जितु केरेक्टार बे केरेक्टारा मुंख'जाथाव नंथारा मानोना बेयो रायजोनि सिगाङाव मुगैजाथाव बिनि गेजेरावनो आरो जिजन बिदों लोगो पंकिराज दैमारि बिफाया फिलिप दैमारि बुरासुब्रि गामिनि खोब दुखु गोनां गामियासो दुरनाम जादों बे मथे बिसोरनि सासे बेक्तिनि थाखाय सारा हल गामिया मोनसे दुरनाम फैदों
दा बे दुरनाम फैनाय मानसिखौ बिसोरनि रायजोआबो होबथानांगौ पानिशमेन्ट होनांगौ दिनै बिथाङाबो अल्टारनेटिभ पिपुल्स पार्टिनि अर्गेनाइजेसननि मेम्बार होननानै बे दुगाहै गावखौनो बुंनानै मोनसे दादागिरि खालामनानै गावखौनो एडभार्टाइज होगासिनो दङ आरो बिनिबो सासे पलिटिकेल अर्गेनाइजेसनब्ला बे अर्गेनाइजेसनाथ' मोनसे समाज सिबियारि अर्गेनाइजेसन दिनै हले बे अर्गेनाइजेसना दिनै समाजनि सिगाङाव मोजां आखुखौ दिन्थियालासिनो गुबुन मोनसे गाज्रि आखुखौ जुदि दिन्थियोब्ला दिनै हले बै अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिया हट भबिसत थांनानै थानायनि लाइनाव फैदों ना कमप्लिटलि दिनैनो डिस्ट्रय जानायनि लामायाव फैदों रायजोनि मेगन देखाव बेखौ खोब गोथौयै सानना नायनाया मोजां बेनिखायनो जोङो अल्टारनेटिभ पार्टिनि सोद्रोमा बाला बियो बिथाङा बुंनाय गावनि खुगानि बुंनाय बादियैब्ला जेथिया हले बे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ बे दिनैनो बियो माबा खालामबाय डेट खालामबाय बदनाम खालामबाय थारमाने डेट खालामबाय फुथारबाय गतिके पार्टियाबो बिनि सायाव सम्पूर्ण रूपे इनिशिएटिभ लानांगौ आरो एक्सन लानायखौ आङो लुबैयो नोंथांमोना सोंनाय बादिनो आं बे सोंनायनि फिनखौ होनोसै नै जे बे दुथां सानैनि मुङा जाबाय मुकुट नाथ बिफानि नामा जाबाय उत्तम नाथ आरो गामिया बिस्रा माबा उत्तर रावनगर पोस्ट अफिसा आम्बागामि थानाया उदालगुरि आरो जिल्ला उदालगुरि आसाम आरो सासे सेकेन्डआ जाबाय अंकिराज दैमारि बिफानि नामा जाबाय फिलिप दैमारि आरो गामिया जाबाय भुरासुब्रि गामि पोस्ट अफिस आम्बागाव प्लास माबाया थानाया बिस्राबो उदालगुरियानो आरो दरं जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेखिनियानो बिसोरनि एड्रेस आरो बेखौनो बिसोरखौ जोङो स्पष्ट मिथिखागौ आगि बिसोर आंनि न'खरनि खाथिनि मानसिखा गुबुन गोजाननि थार नङा बिसोरनि आइडेन्टिफाइआ बे एड्रेस हिसाबै क्लियार बेसाङानो आं लिराखै आंनि जि जन A to Z सहकारि जेथि भारप्राप्त बिहायाव असि बिथाङानो माने बुंनानै लिरनानै आंखौ साबमिट खालामनो होदों आरो बे साबमिट खालामनायनि जुगेदिनो हयथ' केसा माबादि धरननि जायो आं बेखौ हट भबिसतनि खौरांखौ खोन्थानो हाला माने आंनि खोथाया बेनो जे जायखिजाया जायफोरानोखि कालप्रिट बिसोरखौ गोख्रैनो हमनांगौ आरो उचित दण्ड आइनगत भावे होनांगौ आंनि लास्ट डिमान्डआ बेसाङावनो मैया जोबनानै दङ आरो केसा